बुहुमनि बयनिख्रुइबो गिथावना दावबायारि जायगा टुरिस्ट एट्रेक्शनफोरखौ नोंथाङा नुफेरबाय जानांगौ। बेनिखायनो नुफेराखैब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथाङा मिन्थिनो एबा नायनो गोसो दंब्ला भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो। लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै जों मिथिनानै लानि बुहुमनि गिथावना दलंफोरनि सोमोन्दै। नोंथाङा बे दलंखौ नुफेरबाय खोमा। नुफेराखैब्ला भिडिअ'खौ नायलांदो। बेनिख्रुइ गिथावनासिन दलंफोरखौ। बे दलंआ ग्लासनि दलं। बे दलंआ मानसि थाबायनाय लोगो लोगो गावस्रानानै गाहायाव गोग्लैलांसिगोन बायदि जायो। बे दलंआ चाइनायाव दं। नाथाय बे दलंनिख्रुइबो गिथावनासिन दलंखौ नायनानै लाबावदो। बे दलंखौ चाइनानि 200 मिटार गोजौआव बानायनाय जादों। मानोना बे दलंआव थाबायब्ला सेफटि बेल्टजों खानानैसो थाबायहोनाय जायो। नाथाय बे दलंआव थाबायनायाव गिनायनिख्रुइ बांसिन नोंथाङा आरोबाव गिबावनाय नङा। मानोना बे दलंआ जोबोर गिथावना दलं। नोंथाङा माब्लाबा दावफोर बायदि बिरनो सानफेरबाय नामा? बिरनो गोसो दंब्ला फै जों मिथिनानै लानि UKKA शिप वर्ल्ड भेल'सिटीनि सोमोन्दै। बेयाव नोंथाङा दाव बिरनायफोर बायदि जिपजों दावबायनो हागोन। बेयाव सेफटि बेल्ट गानहोनानै मोनसे दिरुंआव गाहायजों हगारहरगोन। बिदिनो नोंथांनो सेफटि हेलमेट आरो सेफटि चशमाबो गानहोनाय जागोन मानोना नोंथांनि मेगनफोराबो गाज्रि जाया। जेराव बे जिप लाइननि गोख्रैथिया 160 पार आवार। बेयाव नोंथाङा 2 मिनिटल' दावबायनो हागोन। नोंथाङा गोसो दंथारोब्ला गुवाहाटीआवबो जिप लाइन दं बेयावबो नोंथाङा गाखोहैनो हागोन। लोगोफोर नोंसोर बेफोरबादि हाजो गाखोनो मोनफेरबाय नामा? बे हाजोआव गाखोनो थाखाय सेफटि दिरुं लोगोसे सेफटि बेल्ट गानहोनाय जायो। मानोना रावबो बे हाजोनिफ्राय जेबो खहा जाया एबा रावबो गाहायाव गोग्लैलाङा। बे हाजोआ चाइनानि अस्ट्रियान हाजोआव दं। ट्र'येलटुंगा हाजो अन्थाइ। बे अन्थाइआ नरवेनि 800 मिटार गोजौआव दं। मानोना बे अन्थाइआ मानसिफोरनि गोसोखौ नायहैनो थाखाय जोबोर गोसो बोहोयो। बे अन्थाइसिम सौहैनो थाखाय 11 घन्टा अन्थाइ साजों गाखोलांनांगौ एबा थाबायलांनांगौ। अब्लासो नोंथाङा बे अन्थाइसिम सौहैनो हागोन। अब्लाबो बे अन्थाइखौ नायनो थाखाय मानसिफ्रा गोबां थांबाय थायो। नोंथाङा बबेखौ गिथावनासिन मोनखो? कमेन्ट खालामदो। लोगोसे नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो मानोना नोंथांनि लोगोआबो मिथिनानै लानो हायो।